डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव कमिउनिटि मेनेज ट्रेनिं जे सेन्टार बे सेन्टारखौ बेखेवनानै होनाय जायो आरो बेवहाय गासै मोनदाइन जे बिसिडिसि दङ बे बिसिडिसिखौ लानानै मोनसे मुनलाइट जि सिएलएफ दङ बे मुनलाइट सिएलएफआ बे ट्रेनिं जे हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना नायगोन बेवहाय थानायनिबो जि बेबस्था हस्टेल बेखौबो खालामना होनाय जादों आरो ट्रेनिं सेन्टार दङ थ' जोङो मिजिंथिदों जे मोनदाइन जे बिसिडिसिनि आइजोफोरखौ लानानै जे मुनलाइट सिएलएफ खालामनाय जादों बिथांमोना जिहेथु गुबै जि थांखि सरकारा जि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हागोन एबा गुबै थांखियाव सौहैगोन होननानै मिजिंथिदों जोंनि न'खरनि जे रांखान्थियारि जे थासारि बे थासारिफोरखौ मदद खालामनो थाखाय साफ्रोमबो आइजोआ जुदि ओंखारबोयोब्ला साफ्रोमबो आइजोआ जुदि दानाय लुनाय बायदिसिना हाबाफारिफ्राव गावखौनो फोनांजाबनो हायोब्ला अब्ला न'खरनि जे रांखान्थि हालोद बे हालोदाबो साबस्राङो मानोना न'खरफ्राव बयहाबो फिसाला फिसाजोफोर स्कुल कलेज इउनिभारसिटिफोर फरायदों बा गुबुन गुबुन बेबायदिनो गथ'फोर दङ गुबुन गुबुन फसंथानफ्राव फरायनाय अब्ला बिथांमोनखौ माने राङारि बिथिङै जाहाथे मदद होनो हायो गोबां न'खरफोर दं रांखान्थियाव नोरजिया जानायनि थाखाय फरायनायखौ बे न'खरनि मानसिफ्रा ड्रप आउटबो जानो गोनां जायो दा ओंखायनो जों नुदों गुबुन गुबुन जायगाफ्रावबो गुबुन रायजोफ्रावबो गुबुन हादरफ्रावबो जे आइजोफ्रा बिसोरो सांग्रांथि ओरैनो थाया बिसोरो माबा नङा माबा मोनसे मावो दा जोंनि बे जायगाफ्रावबो दिनै सेल्फ हेल्प ग्रुप खालामनानै एसेब्लाबो रांखान्थियारि बिथिङाव न'खरा साबस्रांनाय फैदों आरो बिनिनो एसे गोजौसिनाव दिनै सिएलएफनि जे बेबस्था बे सिएलएफनि बेबस्थानि गेजेरजोंबो जोंनि थागिबि आइजोफ्रा मदद आरो हेफाजाब मोनगोन बायदिसिना ट्रेनिं लानायनि गेजेरजों आरो बिसोर गाव गावनि आथिङाव गसंथानो हानायनि मोनसे बियो राहा लामा ओंखायनो आं मिजिंथिदों बे हाबाफारिया जेन' जाफुंसार जायो मा आयदायाव ट्रेनिं होनाय जागोन सार ओरैनो गाहायै सरासनस्रा बावहाय दानाय लुनायनिफ्राय आरम्भ खालामनानै बायदि रोखोमनि नोंथांमोना नुबाय सम सम बावहाय एक्जिबिसनफोर जायोब्ला आसार बानायनाय बायदिसिना मुवा बेसाद बानायनायफोर जायो बेफोर गासैबो मोनफा मोनफा बिथिङाव ट्रेनिं होलाङोबा बे सिएलएफफ्रा राफोद जागोन आरो गामिनि आइजोफोरखौ जाय जेराव जि मोनो मुवा बेसाद बानायनो हायो दिनै क'क्राझारा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दिनै मैखुनमोन क'क्राझारनिया जोंनिया दा गोबां माने सेल्फ हेल्प ग्रुप बा गोबां एनजिअफ्रा दिनै क'क्राझाराव मैखुन बानायनाय ट्रेनिं बायदिसिनाखौ लादों खिन्थु बे जथेस्थ' नङा वान डिस्ट्रिक्ट वान प्रडाक्टआव दा बेखौ जुदि जाहाथे लार्ज स्केलाव खालामनो हायो दा बेफोरबायदि बायदि रोखोम ट्रेनिं बायदिसिना हाबाफारि सरकारनि जे हाबाफारि बे बेसेन नाङि मोनसे हाबाफारियानो गतिके बेनिख्रुइ बांसिन खालामनो हागोन दा बावहाय जागायजेनदोंल'सो जोङो आरोबाव बायदिसिना जों बेबायदि जुदि फसंथान दङबा जेराव खालामनो हाथावथाव बे एरलांगोन आंबो उल्थापानियाव मोनसे नाजागासिनो दङ हेन्डलुमनि मोनसे इउनिट खालामनो थाखाय डिपार्टमेन्टजों सावरायनानै गासैबो थिग थाक खालामदों बेवहायबो 200निबो बांसिन आइजोफोरखौ लानानै हेन्डलुम मिसननि सिङाव मोनसे इउनिट खालामनो थाखाय जोङो थाग थिग खालामगासिनो दायो बयहाबो सेल्फ हेल्प ग्रुप दंखायो आरो बे सेल्फ हेल्प ग्रुप गासै मोनदाइन बिसिडिसिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लानानै जि सिएलएफ बानायनाय जादों बे सिएलएफजों जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपआ जड़ित दं बिथांमोनखौनो बेवहाय माने सुबिदा होनाय जायो